ब्यूटी पार्लर बंद करो, ब्यूटी पार्लर बंद करो, पार्लर बंद करो, ब्यूटी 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 पार्लर बंद करो। जाबाय दा दाना बिउटि पार्लारखौ बन्द'सो खालामफिनबाय। एक्सुवेलि बन्द' खालामनांगौ ना खालामनाङा, नोंथांमोना अननानै नै कमेन्टआव होलायलाय। दाला दिनै बिउटि पार्लारानो नस्थ' खालामबाय, दंस' खालामजोब्बाय। फाग्लासो बिदि जायोलै, दंनाय गैयि मोनथिला, मोजां गाज्रि सिनायला। एकदम माने खालि खानाय गयरा गयरिबाबो सिदा खालामनाय, मारामबाबो साफा खालामनाय, खालि बेल'सै। मा जाखोथायो? गोदोहाय हौवाफ्रा लंपेन्ट गुवाहां, बै सिंनि सेकेन्ड पेपारखौ नुहुरलायनाय गानोमोन गुवाहांनो। दानाथ' बिदि गैला, हौवाफोरनि समा गैला, जोब्बाय लोगोफोर। दाना हिनजावफोरनि सम फैबाय। हिनजावफ्रा आयु देलायनाय, आजिखालि नै मेगन मुसुगुर बानायग्राबो ओंखारबायनो। फाग्लासो, बाब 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 बाब। बांद्राय माने हौवाफ्रा गरम जानो नांला लोगोफोर, मिथिबाय? माने आसुरिद आरोखि ना, मोजां ना गाज्रि सिनायला। होमबा सानैखौ मलार होबानो साफा नुबाय, गाज्रि ना गेसाव ना गोफोन सिनायला, मिथिबाय? बाब बाब, आसुरिद मोनबाय आं माने बाबा। नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलाय, आं बन्द' खालामनांगौ ना मानांगौ बे बिउटि पार्लारखौ लोगोफोर।